Hello, hello guys. Hai, logo dong arena. Ya, Fargo थांदों. Saidong Subayaव. जों दा थांसै आरोना Saidong Subayaव. जोङो 62 सेल कनफारेन्स Saidong Subani बा कनफारेन्सआव थांनो नागिरदों आरोना जों थांगासिनो दं आरोना दा नै जों आरोबाव स्टुडियाव थांगासिनो दङ औ गारि जों माइसर नेशनेल हाइवे मोनबाय ओरै सेरफांगुरि थांबाय बिजोंनो बरायबाय ओमफ्राय ओरैहाय बिसमुरि बिजों ओरैहाय ओरै पार्कआव द'जिथि कनफारेन्स बर' Saidong Subani प्रग्रामाव फैदों आरोना जोङो नै गारियानो होंगो दोङो ट्राफिक जाजोबनाय जों दा मोनाखै जों दासो मोननो नागिरदों नै जों मेन गेटआ बेनो नालाय थांबाय थागोन बेना दा बय माबासो मानसिया जों दा बे गेटजों थांला आरोना जों बे गेट मोनसेजों थांसै आरोना जों दा नै पार्कआव मोनफैयो आरोना प्रग्राम जानाय जायगाया बैनो प्रग्राम जानाय जायगाया नैबेनो नैबे नेशनेल हाइवे 30 नं नेशनेल हाइवे 62 कनफारेन्स बर' Saidong Suba ब्रिज बेयो ब्रिज Sermangga Bridge बेयो नै बेनो प्रग्राम जानाय जायगाया आरोना नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा इट इज मी सानजौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो नै सुखे दं आरोना नैबे सुखेवरि हेल' सुखे हाय पार्कआव सफैदों दा कनफारेन्सआव नै सुखेया नै बागलायबाय आरोना नै सुखे नै बागलायबाय गान फैनि दोंखिया नै बायनानै जों सहैयो आरोना नै मेन गेट सफैबाय नै नै गारि जोबनो गोदान गारि जोब खालारखौ बेखौनो नाम माथो होनबावनो आरो दंगा बर' Saidong Suba एकदम हरै गुवार बिसिबां गुवार जायगायानो
प्रग्राम जानाय जायगा मेलाफोरबायदि फासै आरोना नै dalang jalan, dalang sabar langit. Ya, dalangan. Dalang pun nak buat pindah habis nak. Kau ni siapa nak dalang sabar kan ni di dalang je. Dalang akan set. Insan by day, very easy. I love BSS. Bola saya coba. Eri. Main gate je. Boleh textbook ni juga. Textbook ni dah. Coba lagi. गियानानो सोरां बुहुमनि बर'फोर खौसे जा नै गियानानो सोरां बुहुमनि बर'फोर खौसे जा दासो लाइ फैदों 네, 맨. जों सफैबाय आरोना नै एकदम ओरै गेट गम गुवार आरोना बे प्रग्राम जानाय जायगाया ओइ माइहुं बे माइहुं मेन पेन्डेल जायगा नैबेनो नैबे सिकेमेन सानै दं आरोना नै जाबाय गोजोन्थों या दालाय ओके cuma deh बारा gitu kali एक्सप'आव हाबनो टिकेटानो आरोना नै 20 रुपिस 20 रुपिस जों एक्सप'आव हाबनानै जों टिकेट लागोन एक्सप'आव हाबनानै जों टिकेट लानानै जोङो नै जों एक्सप'आव हाबनानै टिकेट लाबाय नै टिकेट एक्सप'आव हाबबाय जों सिङाव फैबाय जों नै मा दङ जों बाव नायनोसै जों एक्सप'आव जों नै एक्सप'आव हाबबायना आरोना जों नै मा दङ नायदों नै जोङो जोंहा खिन्थु ओरैनोल' हाबफैनायनि जोंहा नै जोंथ' जेबो लाखाया ओरैनो जों नायफैदोंसो नै जों नै एक्सप'आव मा नांगौ फैसा गैया नै udah kalam nih sekali kumpul kalam nama Jadi kalian ada nasi? Ya, ada yang lain. Oke, bener ya Mana arah tuh? Di dalamnya isi soli rumah juga. Mak, kasih lo, aku berapa ya? video salah sekali orang mau makan ini nggak? Ya, cuma saya siapa mama tu jaga Exo di dalam sini. Roro. Exo.
लाल' एकस'नो लायना बायो माखौ लायो बे नै सनाखौ लादो नै सनाखौ सना नै सना सोरबा सिख्लाफोरनो नांगौबा नै बायना हरगोन आं फ्रियावनो नै बे सिन्देल सोरबा सिख्लाफोरनो नांगौबानो बायना हरगोन आं नै सिखे गोसोना बायना हरद' गैयाबा गोसोनो बेरायनो नै सिखे सनाया गिदिर गिदिरथार नै सिखे बोरै नै सनाया गिदिर गिदिरथार नै सिखे बायना हरदो आबे मंगल सुत्रआ बेनो जायो लायखादो दखानदार जादों दखानदार गोजोननाय थाबाय फंबायनिसिम मा मोनो लेखाखौ जोंहा बुंखानाय बायदि नै दखानदारा हेमदेब बसुमतारी बयबो मोसाफानो हागोन बिथांनि देंखोजों बा सोरनिबा देंखोजों दखानदार आरोना बेबो दखानदार जादों दखानदार सिमांनि सिमां बेखौ मोनगौमोन नै बर'नि ट्रेडिसनेल बे मा बे सुखे बे मा बे बान्दो फोनाय औवा बुथार खरदोंमोन माबाया QR code ở đâu không lại dừng đã phía đâu qua bên lại expo anh xin á đâu cái này con này Boroni no yeah ini dia di sini noleh angin income sumra karena hawa sama bisa menilai Pak income sumra ini wajib dagra नैबे बाख्रि जेखाइ संग्राय सानदांगा बाख्रि दं आरो ओरैजाय खखा नांगोल दं जों दा एक्सप'आव हाबखांबाय आरो नैबेयाव बर'नि धोरोम बाथौ बाथौ Prano, maybe sing no. Juni deh ya buka si गग्रा न' दाउख' नैबे दाउख' आरो वाव सिखे दाउदै दं वाव दाउदै नै सादा दाउदै दंनो नामा औ खावनांगौ र' खावनांगौ दाउदै दङ बिसिना खावनाय गैया बर'नि न'खर संसार जानाय खावबानो फार्स्ट जाना
Oke, dihu. Beda dihu. Dongkol. Boroni makase n'खरनि न' आरोना बेयो संसार जानायाव मा नांगौ बेहाय दंजोबो आरोना संसारनि माबाफ्रा Oke, गाखोलाय बाव Oke, dia मा जादों Oke, dia मा जादों Hah? Udah. Bisa aja. Kalah. Gurai nagirduli. Hai, gurai mana nama? Nih, जों थारमाने gurai nagiरगासिनो गरायखौ मोना गाखोनो जों. Gurai nagirduli ke jauh dia. Mana ini kau? Mana ini ada? Mana ini? Ini aku tur. Video kalau masih masuk. Hei, lah nih. Masih tuh kayu. Sini kan nih. Oke, bimajis mulai. Bimajis bebe. Muidir ki. Kali zagra lengra saya kalau. बर' राव गेवलांथों नै बेनो आरोना 62 60थि बर' थुनलाइ बोसोरारि जथुम्मा जानाय जायगाया बेनो आरोना नै मोनाबाय आरोना नै खोमसि जाबाय नै मोनाजोब्बाय दा टाइमा 7था जाबाय मोनाजोब्बाय नै एकदम सोरमांगा बालाबारियाव दं नै आं मोसानानै दिन्थिनो थाखाय खावलायोबा oke आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब Skeni channelku subscribe kamu deh, subscribe. oke oke YouTube channel nama apa? Itis Miss Hanjau deh. oke मा बुंनो सानो oke मा बुंदों Sanjoni channelआ जागायगासिनो दं थारमाने दिनैसो फार्स्ट टाइम बेनिखायनो बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै जाहाथे बिथाङा गोदान भिडिअ लाबोनो Kepala सोरबा अस्ताद एबा सोरबा फोरोंगुरुनि आन्दाराव थानानै सोलोङोबा आरो मोजांनिफ्राय मोजां जालांबाय थागोन दा आङो जोंनो बेखिनि मोसानानै होलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिबाय दा मोसाफैगोन झारबारि हाइ स्कुलनिफ्राय बेसेबांबा बुरजाथार मोसाखावरि बिनानावमोन उन्दै उन्दै गथ'साफोर जोंनि फिसानि समाव आहाबोसाफोर दङ जोंनि खावनांगौ समायना मोसानाय Melon. Sudah, balik.
Này, nếu ska gua gak đến đi về, ska gua gak đến đi về. Đi gua gak đến gua gak đến ngon, gua best tuh. Gorai. Này, oh best ska gak đến kasih nong ibu. Gorai. Gak đến lagi dong. Gorai. Này là. Nếu ska gua gak đến lagi dong. Gua gak kena gitu. Sukia gak kasih nong mana lah. Nih. Gua gak đến lagi dong. Gua gak kena meninggal belakang kasih nong. Somena juga nih gustonya dong bani. Bani aku malang. Lah saya ba. Ini gusto. जोंनि बेराय बोथोरा गासिबो बेरायजोब्बाय जोङो गथ'फ्रा नै प्लास्टिकआ गुरबाय जोब्बाय जोङो मोनबा जायगा डाबल जाबावबायसो एकदम थाबायनो बागुलायबाय एक्सप'खौ ओंखायनो फैनां नङा एक्सप'निफ्राय ओंखारबोनाया मोनसे लाखि जादों फैसा मोनबोयोना नानि माबा लांहोनायनि नां Iya, gustonya Honda ini gustonya. किमान इथे Nih be, iya, gustonya Honda ini. Là đó. Cùng chồng với nhau bé. Đâu kìa? Một trăm. Mà ăn nữa. Không phải đi. Nè. Nhiều men kịch rồi. Dừng đã nó thằng đi xe đến này. 아침 앞에 누가 있어? 으라, 잘라. 다 जों thằng đi xe đến này, जों थांबाय. थांनोसै. बाय बाय बारगाव.